हाय लोगोफोर गुड खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। दिनैनि ब्लगा माने माबा आरो आंनाव बै खनसे ओरैबायदि कमेन्ट फैदोंमोन आरो आङो बांसिन संनाय खावनायनि भिडिअ बानायबाथाय गेसावल' संनाय देखाय नालाय ओमफ्राय ओरैबायदि सोंहरदोंमोन आरो आब'लाहालाय अगदाब दंना गैया मालाबा अगदाबाव ओंखाम ओंख्रि संनायनि भिडिअ बानायलाय होननानै बुंहरदोंमोन। ओमफ्राय बेखौनो आङो दिनै बानायनो नागिरदों। जोंहा अगदाबालाय दङ ओमफ्राय अगदाबावहाय बारा संनाय जाया आरोना मालाबाल' संनाय जायो। बांसिनखौनो गेसाव सङो। ओमफ्राय दिनै आङो अगदाबाव ओंख्रि संनाय ओंखाम संनाय भिडिअ बानायनो नागिरदों आरोना। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादोब्लालाय लोगोफोर दे आङो दिनै अगदाबावहाय ओंखाम ओंख्रि संनो थाखाय रेडि जाखाबाय आरोना। नै आर'नाइ फालिबो लाखालायबाय एसे देलायनाबो फैबाय। ओमफ्राय आंहा अगदाबाव संबा दिनै मा काहिनि जालांगोनथाय देखायलांसै आरोना भिडिअनि गेजेरजों। जायफोरा नायनो मोजां मोनो जोबजासिम नायब्लानो जाबाय। थुदो बिदिब्लालाय भिडिअखौ जागायलांसै। उथिदो जोंहानि किटचेनानो जा गुरलाय गुजायथार। जोंहानि किटचेनखौबो नायनो होननानै सोरबा बुंहरदोंमोन जा गुरलाय गुजायखानो। सेस उखुन्दै खुनानै मेगनानो आलौजोब्बाय। मा जाबावगोन दालाय? अगदाबाव गोजांनायनि थाखाय अर सायथ'थ' संनो लुगैयो नाथायबा उखुन्दैयानो जिबायदि मेगनाव हाबै जि आलौखायो आरोना। आंनाथ' मेगन गाज्रि लांदों माहाय आलौबाथाय मोदै स्रु गखायो। बेलाथि सावखांबाय नै लोगोफोर। बेलाथि बाथोन लाइजों आलुजों भाजि। दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो आरोना। र' दुन्दिया लायनि बानलु गोरान अगदाबाव संबाथाय नै माबायदि बासन रोगानानै लाबोनांगौ जायो ना लोगोफोर। बिदिनो संनाया बेयाव दाबसे सोलाय सोल' संबाय थाबाथाय बासनफोरानो लांलाय लाबोलाय जासै आरोना। दुन्दिया ओंख्रियाव होनसै। मोनसे थाबोबाय थायो माबा साखिना नायनोसै माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै। अगदाबाव संनाय ओंख्रि गोथाव जानो हागौ। गोथाव जादों ओमफ्राय संख्रि माहाय नांबावगौ संख्रि होनानै गुरलाय गुरलाय संनोसैलाय। अगदाबाव संबा उखुन्दैनि थाखायनो खोबना दोननानै मोनसे थांबाय एबार लाइ भाजा। आख्लायनालाय सानैखौ एसे बाथोनखौ दैलांखानोसै थाब मोनजानाय बायदि मोननै जुलि मावलांसै आङो।
बेसेबां थांखो फानलुआलाय आलु खावबाथाय सेस जाबाय गैया जोंहा दिनै मानसिफोरानो साथामल'सो नालाय ओमफ्राय साथामल'लाय बेसेबांथो जाग्रा नांगौ ना लोगो बेखायनो बेलाथिखौबो थाइथामल' सावनाय आङो साथामनि थाइथाम लाइ भाजाखौ एवलायबाय नै लोगोफोर आंना बाथोनाबो दाबो देखायाखै सेस उखुन्दैया इसोर प्रभु मा जाबावगोन इसोरनि आफा बोराइ बाथौ मानो इसिबां उखुन्दैखौ दिनैलाय भिडिअ बानायगासिनो बायदि खोनानाय जाबाय ना होनबा अराबो उखुन्दै मोनामजोबगासिनो आं माबा गरमसो मोनलाय लांबाय दिनै मानोबा जा उखुन्दै खुखादों गामाखालिबा बारा खुवामोन दिनै मानोबा बांद्राय खुबाय मबाइलबो हमना होग्रा गैया दा खाथियावबो देखायनो हाला लोगोफोर संनायखौबो आङो जिखि जाया संबाय थानोसै देबाय थानोसै ओमफ्राय मा मा संखांखो बेखौ दा उनाव मोनखांजोबबा देखायनोसै आरोना बेलाथिजों ना गोरानजोंसो बाथोन देना जानो नांगौ ना लोगोफोर गोथाव मोनजायो मालायफ्रा गोथाव मोनना मोना मिथिया आं गोथाव मोनजायो आरोना लाइ भाजाया माबा ओंखारसोदों दै ओंखारसोदों नै उखुन्दैजोंनो मोजां नङा नै ओमफ्राय बेलाथि बाथोनाबो अगदाबावनो देनाय अगदाबाव आरो देनाय बिराद गोथाव जानो हागौ गेब्लेजोबाखै लोगोफोर मोदै गग'जोब्बाय आङो अरदाबाव संनानै ओरैबायदि हामा उखुन्दै खुदोंना दिनै बेलेग दिनावलाय एसेबां उखुन्दै खुवा ओमफ्राय दिनै मानो एसेबां उखुन्दै खुथाय ना भिडिअ बानायनायखायसो उखुन्दै खुना होबाय नामा बिराद मोदै गलायलायबाय आरोना ओमफ्राय लाइ भाजाखौनो अगदाबाव फोमोनजोबनो हायासै नै ओमफ्राय गेसाव खालामफिननानै लोगोफोर आङो ओंखामखौ खुरनानै लाबाय बियो लाइ भाजा बेलाथि बाथोन थास' ओंख्रि ओमफ्राय नै गिलासाव दै गुदुं ओमफ्राय खामाबो गुदुं आरोना नै बेखिनियानो दायो आङो जाना नायनोसै दिनै अगदाबाव संनायथ' माबायदि जादों अगदाबावलाय मोनसे मोननै संखायो अब्लाबो दिनैनिया अगदाबावबो एसे
ओमफ्राय बेखौ नै गेसावबो लांनांबाय आरोना आङो अरदाबाव संजोबनो हायासै दि उखुन्दै खुनानै ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया माबायदि जादों एसे जाना नायनोसै र' लोगोफोर जानायखौबो एसे नायदो रावबोआनो गैया लोगोफोर आं हारसिंबाबो जानोसै आरोना सोरखौथो नेबाय थानो न' रावबो गैयाबालाय आइया बुंलांखादों दाथ' ओंखाम जानाया नों हारसिंसो जासिगोन जिखिजाया मोनबानो जाग्रोबानो जाबाय उखैयो ओरि होननानै बुंलांखादों गावहा दुब्लियाव थांदों नालाय ओमफ्राय आरो जाहा मुदाबो बैयावहाय दंहैयो सेन्टाराव फिसा खामानि दङ बे खामानिखौनो मावहैगासिनो दुकानावहाय ओमफ्राय आं हारसिंनो भिडिअ बानाय जानोसै आरोना एसे खहाबनाय बादिहै हारसिंद्रायबा जानोबो बायोना न' लोगोफोर खहाबा मोनो थास' गासैखौबो टेस्ट खालामना नायबाय गोथावखौनो मोनदों थास' ओंख्रि लाइ भाजा बेलाथि बाथोन ओमफ्राय जानायखौलाय मा नायबाय थानो न' लोगोफोर आंथ' बेखौ दानो जाखाङाना एसे गोबाव माइन लागोन आरो आं इसेबां थाब जानो हाया एसे लासै जायो आरो बे जानायखौ देखायजोबबा भिडिअ'आबो गोलावद्रायथार जागोन बेनिखायनो आङो सिरि जाबाय थानोसै आरोना ओमफ्राय भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै दाना जायफोरा आंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि आंनि बे ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय गब जानोसै दाना हारसिंनो